जाथाया आंनि न'आवनो जादों। आङो थारमाने ओरैबायदि आरोखि आङो बोरमा खाबाय थादोंमोन बे समावनो जाया थैदों बे बिथांजोआ आंनि न'आव खारबोदों गिनानै माखौ गिदों होननानै बुङोबा थारमाने गावनि न'नि खाथियाव सासे मुखा बसुमतारी होननाय सासे सेंग्रा दं बियो बिदिनो ड्राग्सफोरबो जायो होननाय खोनादों बिदि गान्जा सोबो माने जों खोनादों आरो बिदिनो ओमफ्राय न'आव बिदिनो दुमदाखाल खालामबाय थाखायो ओमफ्राय दिनैहाय मानोबा माने हठात न'आव फैनानै बुख्रुब सुख्रुब खालामफैदों आरोखि बिसिनि न'आव फैनानै दाना बिसोरो गिनानै हौवा मानसि गैयाखाय गावसोर बिमा फिसा गिनानै आंनि न'आव खारबोदों ओमफ्राय आङो न'आव बिसोरखौ सिखोमादोंमोन बिनि उन बे मानसिया मुखा बसुमतारीया आखायाव सिखा ओमफ्राय बाथाम थुख्रा लानानै बियो होसोबोदों ओमफ्राय दाना आङो लामायाव थाथ'हैनानै जोंनाव फैयाखै होननानै थगायदोंमोन ओमफ्राय बे गिदिंलांफिनदों दसेनि उनाव बे थैनाय मानसिनि न'खरनि मानसिफोर फैबाय ओमफ्राय फैनायखाय बे मानसिया न'निफ्राय ओंखारदेरबाय आब'आ जायहा थैबाय ओमफ्राय ओंखारदेरनायनि उनावहाय दाना बेयाव थाबाबो दा बारा एसे माबा जानो हागौ गिनानै थारमाने हजों अरिजिनाल माने रानिपुराव थांनोसै होननानै ओंखारनायाव ससे लामासिम थांनायाव आरो बे अबेनिफ्रायबा हठात फैनानै थारमाने माने ओरैबायदि होसोबाय ओमफ्राय जों खारस्लाबनो हायाखै आरोखि ओमफ्राय फैनानै आंनि सिथ्लायाव माने बेखौ बाथामजों खर'आव माने बुसिन बुनानै सिथारदों आरोखि आं हमथानो नाजादोंमोन खिन्थु आंखौ बियो सिखा सिबदों आं खाथियाव थांनो हायाखै आरोखि बेबायदि आरो आंनि नुनायाव सासे न'खर गोनां ना सासे सेंग्रा बियो सेंग्रासो ओरैनो आं दहाय उदिस लानायाव माने 22 बोसोरसो जाबाय होननानै बुंदों आरोखि आगोलाव जेल जानायाथ' बिदिनो जादों जानाया खिन्थु आं बिनि डिटेल्सखौ बारा बुंनो हानाय नङा माने बे न'खरनिफ्रायनो माने केस होलायनाय जादोंमोन गामिनिफ्राय आरोखि मानसिया बेबायदि आरो मानसिखौ माबायदि बुंनांसिगौ मानसियाथ' माने एकदम माने बिदिनो न'खराव मथा मथि बियो बिबाजैफोरखौबो बिदिनो बुलाबाय थानो नागिरो न'खराव बिमाफोरखौ दाननो सुनो नागिरबाय थायो माने मानसिया बिदिनो निसा बाहायग्रा आरोखि जोंथ' माने मोजां बिसारखौ लुबैयो माने जों जास्टिसखौ लुबैयो आरोखि मोजां जास्टिसखौ लुबैयो जायहा थैबाय बिनि थाखाय मोजां जास्टिस नांगौ दा सरखारनि सायाव थाबाय बियो जोंनिफ्राय जों बेखौनो आसा खालामो आरो बुथार जाग्रानि गेजेराव आन्दोआव माबाफोर प्रब्लेम जादों नामा बिदि थानोबो हागौ माने बेखौ आं बुंजोबनो हानाय नङा आरोखि थानोबो हागौ आरो दा जाथाय खालामग्रा मानसिखौ दायो माबा पुलिसा लानानै थांबाय आरोखि बे जाथायनि सायाव माहारि आफाद बा आबसु गुबुन गुबुन आफादफोरखौ मा राहा लागोन जोङो सासे माने गामियारि मानसि हिसाबै जोङो बेखौनो लुबैयो माने बे केसनि सायाव जाहाथे संगठनफ्राबो मोजां नोजोर होयोबा मदद खालामोबा जों मोजां मोनगोन आरोखि बुथार जाग्रा आइजोआ न'खर जाबाय जिहेतु औ साबेसे फिसाफोर दं दा बुथार जानाय आइजोहा सासेल' फिसाजो दङ बे बेंटलनि चेनेलाव हाबो ओमफ्राय सासेल' फिसाजो दं ओमफ्राय बिसोरो हौवा हिनजाव आरोखि ओमफ्राय दा फिसायाथ' न'आव गैया दिनैनि समाव माने बिराद दुखुनांथाव बिथाङा बिजनेसनि थाखाय धेमाजियावसो दंहैयो होननाय खोनादों आरोखि मा क्लासाव फरायो क्लासा मा क्लासाव फरायोमोनथाय आं बेखौ बारा बुंनो हानाय नंला 8, 9 बिदि जानो हागौ चेनेलाव गामिया बाथाबारि रानिपुर 11 बोसोरनि उन्दैसा लाइमोन हिनजावसाखौबो रेप खालामदों होननाय जों माने खबर मोनदों बे न'आव सैथो ना असैथो आं बेखौ माने थोंजोङै बुंनो हानाय नङा खिन्थु जेल जालायनाय घटनाया जादों आरोखि